खालामदे नों गाहायला आखाइखौ माबा नांब्ला नों आखाइ गसंनाङा र' जिरायलाय नों र' जिरायलाय र' भिडिअ बानायनो सानैलाय मुरुमु ओरै नोङो साबोनखौ सिग्लाबलाब होनानै ओरै आसामखौ फिदिंबाय था फैदे साया बुरैलै नुयोनि सोब हाबगोन आगदानि आखाइ एसेबां गिदिरसिन जाखायो दैखौ ग्लाब ग्लाब मा जानाय साबोनखौबो आरो साबोन नांसिगोन नों नायनाङा आखाइखौ मथायनाङा र' ओरै ला हाबा दाख्लै मैनानखौ बेसे गाज्रि सोदों इजोंसो सोनो हादों गासिबो हायाखै दलाय नों दलरखौ लाया आखाइखौनो नायनाङा दे बेहाय जसिना लासासो सिखारनो नायनाङा आं अज'खौ लिंना आखाइखौ दलर लाया बियो नों नायनालाय